गोजोन्थों नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रानै थाबाय दा जेन गुबै जेनबाय जोंनि जे प्रमद बर' बिथाङा दा थारैनो दिनै माखासे खौरांनि बिजोंनि गेजेरजों दावराय देख्रेब बिथाङा मोनसे ससियेल मिडियायाव बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों थारैनो प्रमद बर' बिथाङा जेल जामारगोन नामा थगायनायनि थाखाय आरो मोनसे गिदिर सोंथि रायजो राजाफोर सासे छात्र नेता जानानै बिथाङा बबेनिफ्राय एफाराब हा सम्पतिफोर बायनानै लाखोमोन सोरनि फैसाजों बिथाङाथ' सिगां बुंदोंमोन खयला दानग्रासो होननानै बबेनिफ्राय बिथाङा क्रर क्रर थाखा मोना सोर होआ आरो बिथाङा मा खामानि मावा बे मोनसे सोंथि फैदों नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर आरो थारैनो बिथां जे दावराय देख्रेब बिथांमोना केस होनायनि गेजेरजों दिनैहाय प्रमद बर' मानगोनां बिथांखौहाय दिनै जेलाव सोमारगोन नामा बिथांमोनहा मा बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोनहा नायनायनि गेजेरजोंहाय खोनासंजोबनायनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्ट खालामहर दा बे आत्मा लिंबादों नंगौ दा बे लिंना दिनै बेयाव जोबला बेखौ माने सेस खालामना जोंनि बाथ्रा दिनै दतमायाव जेनबाय जाखांबाय आं दहाय नुहायो बड'फा ब्रह्मखौ बिथाङा जे बे जायगायाव लिंबोनानै बिथांखौ सेस खालामबाय आं जोङो खोथा होदोंमोन जे बिनि जे नमिनेसन पेपाराव जायनाखि एफिडेभिट होदों बे एफिडेभिटआव बियो गावनि सम्पतिखौ दोनखोमादों गावनि बिसिनि सम्पति बिराद बुरजा हानि सम्पति बेखौ खोन्थाखै दा जों अलरेडि बेखौ आरटि खालामनानै जों मोनबाय बे गोबां हा बेखौ देखायाखै श' खालामाखै आरो जेब्लानाखि नोङो इलेक्सनाव गावनि एफिडेभिटआव नोंनि प्रपार्टिखौ दोनखोमायो अब्ला नायो पिपल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 बेबादि पानिशमेन्ट मोनो आरो बे पानिशमेन्टजों जुदि दन्द जायोब्ला बे कर्टआ जुदि बेखौ जुदि फेजेनोब्ला बे अब्ला 6 मास जेल जायो आरो बिनि माने माबाया दानजायो एमसिल दानजायो आरो फाइन नाङो आरो जोङो केस होयोब्ला बेखौ मानगोनां कर्टआ उइदिन 45 डेज फ्रम द डेट अफ रिजाल्ट बेखौ बिसार खालामना होयो दा जोंखायनो जोङो रायजोनि खोन्थादों आगोलावनो जे जों बेखौ साजा होगोन बे बारग'आ बे रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमहरबाय रायजोफोर नैबे देरहानायसिम रायजोफोर थांनाय जानाखि बिटिसि इलेक्सन बेयाव रायजो राजा नोंथांमोनहा बयबो भट होनानै हाग्रामाखौ देरहासार खालामबाय दिनै बिखेबा गासै 29टा देरहासार जाबाय आरो हाग्रामाया दिनै सरकार दानो नागिरबाय बे हिसाबै हाग्रामा सरकार दानो नागिरनायाव रायजो राजानि जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दं अबदान दं दा नोंथांमोनखौ जों बयबो खुलुमो गोसो गोरबोजों नोंथांमोननि जायनाखि देरहासार खालामनाय बेनिफ्राय जों रायजोखौ धन्यबाद होयो दा बेजों लोगोसे जों दिनै मिडियाफोरखौबो धन्यबाद होयो जे मिडियाफ्रा जायनाखि इलेक्ट्रनिक मिडिया ससियेल मिडिया इउटिउबारफोर जेरैबायदि जोंखौ हेल्प खालामदों बे जथेस्थ' धन्यबाद होथाव होनांगौ दा बिथांमोना जोंनि बुंनाय बाथ्रा रायजोनि प्रब्लेमफोरखौ रायजोनि गेजेराव जथेस्थ' बेखेवना होदों खुला होदों आरो बिथांमोनबो जुदि गैयामोनब्ला जोंनि समस्याफ्रा मिथिजानाय नङामोन आरो बे थगायसुला मानसिफ्रा रायजोखौ थगायबाय थागौमोन बेनिखायनो नैथियाव आङो बिथां इउटिउबारफोरखौ बयखौबो आङो गोसो गोरबोजों धन्यबाद होबाय आरो लोगोसे जायफ्रा गाज्रि इउटिउबार बिसोरखौबो जों सोंखारिजों लोगोसे बिथांमोनखौ जों धन्यबाद होबाय बिथांमोना गाज्रि अपप्रचार खालामनायनि थाखाय बिथांमोना दिनै रायजो राजानि सिगाङाव बे गाज्रिया जे बिसोरनो बेखौ दिनै फुरा दिन्थिनाय जादों दा एसे बिथांमोनखौबो जोङो धन्यबाद होयो आरो बिथांमोनखौ जों खावलायो बिथांमोना जाहाथे सोलायो आरो सैथो बाथ्राफोरखौ बिथांमोना रायजोनि गेजेराव प्रचार खालामनो जोंखौ खावलायो दा बिनि उनाव जों दिनै माने बिपिएफ देरहासार जानायनि थाखाय बिपिएफ हान्जाखौ धन्यबाद होयो आरो स्पेसियेलि हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों धन्यबाद कंग्रेचुलेसन होनाय जाबाय बिथाङा सरकार जासिगोन आरो बिथाङानो चिफ जानानै एबार बिटिसिखौ सामलायसिगोन दा बेनिखायनो जों बिथांखौ जोंनिफ्राय कंग्रेचुलेसन जों हरनाय जाबाय दा जों आसा खालामो बिथाङा साबसिनै मोजांसिनै एबार बिटिसिखौ सालायगोन आरो बिटिसिखौ साबना हामना गोग्गोम मोनसे बिटिसि बिथाङा खालामगोन बेखौ जोङो मिजिंथियो आरो लोगोसे जों मिजिंथियो एबार हाग्रामा महिलारिया जे जोंनि जौगानायखौ एखे गामि सिंनिफ्राय गोरिब गुन्द्रा जेराव थायो बे गोरिब गुन्द्रा थाग्रा जायगानिफ्राय जौगानायखौ लाबोनांगौ
जोंनि बे टाउन एरियाफ्राव जेराव जेराव डेभेलप जाबाय बे लासै लासै जालांगोन जेराव जेराव गामियाव गोरिब गुन्द्रा थायो जेराव जेबो गैया दालां गैया लामा गैया जेराव स्कुल गैया बेफोर जायगायाव हाग्रामा नोजोर होनांगौ आरो बेखौ बानायना होनांगौ जों हाग्रामाखौ जोङो खावलायो आरो लोगोसे हाग्रामा बिथाङा बे अभारटेकिं लागोन बे अभारटेकिंआव मोजां मोजां मानसिखौ लिंहरनानै जाहाथे खरावराव खालामो बे बिथाङा बुंदों गुवाहाटियाव खालामनायनि खोथा गुवाहाटिया जोंनि जायगा नङा जोंनि जायगा बिटिसिसो बिटिसिआसो जोंनि रायजो बे जोंनि रायजोआवनो बिथाङा खालामगोन जों बेखौ आसा खालामो आरो जोङो खावलायनाय जाबाय दा वान्स एगेन रायजोफोरखौ माने धन्यबाद होनाय जाबाय नैबे इलेक्सना बिराद मोनसे सुनामि जोंनि थाखाय बिराद मोनसे ढौ बे सुनामि माने बुदाब जाजोब्बाय जाय थगायसुलाफोर जाय मिसा खोथा बुंग्रा रायजो राजाखौ फोलाग्रा थगायग्रा दिनै बिसोर सुस्रांलांजोब्बाय आरो रायजोफ्रा दिनै माखासे बाखि दंबायो बे बाखि थानाय माखासे गाज्रि मानसिफोरखौ गाज्रि नेताफोरखौ जोङो सुस्रांजोबनांगोन बिटिसिआव मोनसे गोथार मोनसे समाज जों दानांगोन बर' जाथिखौ जों साबना हाबना जौगानाय मोनसे जोङो लाबोनांगोन बे गाज्रि मानसिखौ जों एखे सेस जों खालामजोबनांगोन बेबायदि मानसि थाबाय थायोब्ला जोंनाव बे बिटिसिआव जेब्लाबो जों माने प्रब्लेम जों फेस खालामनो गोनां जागोन आगोलाव जेरोखोम जादों बिटिसि एथ' मोजां मोननाय उनाव जेरै बिटिसिखौ मावनो होआखै बे उरखावग्रा ब्रह्मनि थाखायनो जाबोदों बेयो आरो उरखावग्रा ब्रह्मनि दैदेननायावनो एबसुआ मिसलेट जानानै दिनै गाज्रि मावबोदों बे गाज्रि मानसिफोरखौ जों अरायबो जों माने जों सुस्रांहोनांगोन दा बेखौ आङो रायजो राजाखौ खावलायो दायथ' लाबावनांगोन आरो लोगो जायफ्रा रायजो राजाफ्रा बुजिनानै माने बिपिएफनो भट होआखै बाहेरायाव थाबोदों बे रायजोफ्राबो बुजिनानै फैफिननांगौ फैफिननानै ज' जाफिननांगौ आरो गोथार जोंनि बे बिटिसिखौ जों माने गोथारै मोजाङै जों सामलायलांनांगौ बयबो सहाय होनांगौ जोंबो खावलायो आरो रायजोफ्रा जाहाथे बाराद्राय हाखुदाखु जाहाथे जाया जों धैर्य लानानै थायो लासै लासै जों माने खामानि मावलांनो थाखाय स्कप होयो जों बेखौ रायजो राजाखौ खावलायो दा दिनै बे थगायसुलाफ्रा बुजियाखैमोन जे रायजोफ्रा जे मोनसे बिग्राय खांनाय फैदों रायजो गेजेरजों मोनसे बिद्रह फैदों बेखौ बुजियाखैमोन दा दिनै बे फाग्लि जरायाव जे हासिब लानानै जे ओंखारदों बेखौ बिसोर बुजियाखैमोन हासिबा जे मोनसे बिराद गुन बिसोर जेबो बुजियाखै बिसोरो एबसुनि आन्दलनखौ जों नुफेराखै बर'फ्रा जेब्ला आन्दलन खालामो बे आन्दलनाव बर' रायजोफ्रा आइजोफ्रा जोबथा दावहा हिसाबै हासिब लानानै ओंखारदों पुलिसफोरखौ होखांदों पुलिसफोरखौ जोङो हासिब लायनो होसोदों बे माने बै समनि आन्दलनखौ दानि बे नेताफ्रा खुनु मिथिया जेबो गियान गैया बेखायनो बिसोरो फाग्लि जराव हा सेनना होदोंमोन गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिनि हा सेनना होदों बे समाव फाग्लि जरानि रायजो राजाफ्रा हासिब लायनो ओंखारदों बिसोर बुजियाखैमोनब्लाबो दा दिनै बे हासिबजों बुजाव मोनाखै अदेबानि बुजावनो मोननाय मोनब्ला बे हासिबजों बिसोर सुवा जानानै राननानै थैगौमोन बिसोरो बर'फ्रा फोथायो हासिबजों जुदि बुनो मोनोब्ला रानो मानसिया बेमार आजारजों थैयो बेखायनो बर' हिनजावफ्रा हासिबखौनो लास्ट दावहानि अस्त्र हिसाबै लायो दा थेवबो बे फाग्लि जरानि जायनाखि हासिब सिबनाय बे हासिब सिबनाय बे बारा इउपिपिएल नेताफोर एबसुनि नेताफोर बिसोर नांहैदों बे बारानो बिसोर नांहैदों बे बारजोंनो बिसोर सुनामि बायदि बुगाब जादों गोग्लैदों बिसोर दिनै साफा बिसोर दिनै जाबाय जोब्बाय दिनै गैलिया बिसोर बुजियाखै बिसोरो आरो फोजोबथारनांगोन बिसोर दोननो नाङा दा आङो दिनै रायजो राजाखौ खावलायबावदों रायजोफोर जों बयबो माने गोख्रै गाबथारनांगोन बिटिसिखौ जों सामलायनो थाखाय हाग्रामा बलायनि आखाइखौ जों मजबुत खालामनांगोन जोङो धैर्य लानानै जोङो खामानिखौ सहाय होनांगोन जों बेखौ खावलायो आरो लोगोसे आं दिनै बे डिफेन्स बर'खौ आं साबधान होयो बे डिफेन्स बर'मोनहा दिनै एबसुखौ बाहायनानै बुलाय सोलाय खालामदों बिसोरो इलेक्सनाव बिसोर बुलाय सोलाय खालामदों दादागिरि खालामदों बिसोरो गन्दगल खालामदों आरो बिसोर नङाब्ला दिनै बिटिसिआ सान्थि बायदि जालांगौमोन आरो बिटिसिआ मोजाङै सालायनो हागौमोन दा डिफेन्स बर'खौ बुङो डिफेन्स बर' नोंसोर जि एबसु अफिसाव थायो बे बागानसालिनि बे बर'फा हाउस बे हाया सोर बानायो बेलाय बुंनो हागौ डिफेन्स बर'नि मिथिगौ नों डिफेन्स बर' नों मिथिगौ लाजिनानै नोंसोरो बे एबसु अफिसाव थानानै नोंसोरो माने गुन्दागिरि खामानि मावो नोंसोरो मानसि बुनो थोरो मानसि बुयो मानसि फुथुला सावो नोंसोर दाय गैयै मानसिफोरखौ नोंसोर जेबो जबाबबो गैया जेब्ला जों माबा मोनसे बिसोरनाव क्लियारिफिकेसन दे क्लियारिफिकेसन होनो हाया बिसोरो खिन्थु माजों क्लियारिफिकेसन होयो बोलोजों दादागिरिजों सिगिनायजों धमकिनायजों बिसोर क्लियारिफिकेसन होयो दिनै बे एबसु अफिसाव सोरबाया बे हाखौलाय मिथिगौ नोंसोरो बे एबसु अफिसनि हाखौ दावराव दैखेम नार्जारि मोनहा
सानसुमा फंखौ बैसुंथारि माने लिडारशिपआव ओमफ्राय जोंनि ब्रादार आंनि असे बिदा जलधर नार्जारि बे ट्रेजारारमोन बे समाव जों ज'नो बै समाव जिबां फरायसाफोर दं कलेजाव फरायनाय फरायसाफोरनि स्कलारशिपखौ जों 10 थाखा दाननानै लाखिनानै आरो एसे बाहेरानिफ्राय एफा खांनानै जों बे हाखौ बायदों बे दानि जायगानि बड'फा हाउसनि हा बेयाव जों बायनाय दिहुनबरो मोनसे बेयाव थानाय दादागिरि दाखालामसोरो गुन्दागिरि दाखालामसोरो आरो दिनै बे थेङाफारानि जायनाखि हा एबसुनि हा बे एबसुनि हाबा सोर बायनाय बे एबसुनि हाया दावराव दैखांग्राजों बायनाय दाबो बे एबसुनि नामजारि जायनाखि रेजिस्ट्रेसन नाम दं बे दावराव दैखांग्रा लामा दाबो दं आरो बे जायगायाव थानायसो गुन्दागिरि खालामनोसो दादागिरि खालामो इमिडियेट गारनोसै एबसुखौ नोंसोर बायदि मानसिखौ जों नाङा जाथियाव दरखार गैया नोंसोर जाथिखौ खैफोद खालामबाय नोंसोरनि थाखाय जोंनि जाथियाव अलखद जाबाय नोंसोरखौ जों नाङा हाथाव नोंसोरो बेयाव बिसि फिसा खांनानै बिसोर बिसि फिसा लानानै एबसु खालामदों आरो बिसोरो दिनै बे हनेन बसुमतारी बायदि मानसि मास्टार मावग्रा बिसि फिसा गोनां बिसोरबायदि मानसिया दिनै एबसु होननानै थायो बिसोरो लाजिया नोंसोरो इमिडियेट गारजोब इमिडियेट गारनांगौ आरो गोथारै एबसुखौ लाखिनांगौ मेरला मोजां मोजां गथ' दं बे मोजां मोजां गथ'फ्रा दिनै एबसुनि बिबानखौ लाफैनांगौ आरो एबसुआव मोजाङै सालायनांगौ जों लुबैयो आरो लोगोसे जानाखि उरखाव उग्रा ब्रह्ममोन जाय दैदेनगिरिनि थाखाय दिनै बर' हारियाव दिनै अलखद जादों बेनो आसल सुनिया बर' जाथियाव एबसुखौ माने बेनो मिसलेट खालाम बेनो बन्द' खालामनाय बेनो दिनै जों बिसोरखौ जों होस्रांनायनि जा सम दङ जों होस्रांथारगोन बेखौ रायजोआव जों नागारनाङा आरो मोनसे बाथ्रा प्रमद बर'खौ जों बुंनो हादोंमोन जेब्ला दतमायाव बे केन्द्र जायो जों दतमायाव थांनानै बुंनो हादों जे प्रमद बर'खौ साजा होनो थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बिनि आत्मायानो लिंबोदों बे रावना बुंदों दा बे आत्मा लिंबोदों नंगौ दा बे लिंबोनानै दिनै बेयाव जोबफ्ला बेखौ माने सेस खालामना जोंनि बाथ्रा दिनै दतमायाव जाबाय जाफुंबाय आं दहाय नुयो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बिथाङा जे बे जायगायाव लिंबोनानै बिथांखौ सेस खालामबाय आं धन्यबाद होयो बिथाङानो आबिर्भाब जाखांनानै दिनै जोंखौ थुलुंगा होदों जोंखौ मदद होदों बिथांनि आत्मानि आबिर्भाब बे आबिर्भाबा जोंनाव सक्ति हरदों ओंखायनो दिनै बे जेनबाय प्रमद फरायसा जेनबाय आरो दिनै कक्राझाराव बे माबायाव गयबारियावबो देरहादों नेक्स्टआव जोङो खोथा होदोंमोन जे बिनि जे नमिनेसन पेपाराव जायनाखि एफिडेभिट होदों बे एफिडेभिटआव बियो गावनि सम्पतिखौ दोनखोमादों गावनि बिसिनि सम्पति बिराद बुरजा हानि सम्पति बेखौ खोन्थायाखै दा जों अलरेडि बेखौ आर्टिक खालामनानै जों मोनबाय बे गोबां हा बेखौ माने देखायाखै श' खालामाखै आरो जेब्लानाखि नोङो इलेक्सनाव गावनि एफिडेभिटआव नोंनि प्रपार्टिखौ दोनखोमायो अब्लानाखि पिपल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 बेबादि पानिशमेन्ट मोनो आरो बे पानिशमेन्टजों जुदि दन्द जायोब्ला बेहा कर्टआ जुदि बेखौ जुदि फेजेनोब्ला बे अब्ला 6 मास जेल जायो आरो बिनि माने माबाया दानजायो एमसिल दानजायो आरो फाइन नाङो आरो जोङो केस होयोब्ला बेखौ मानगोनां कर्टआ उइदिन 45 डेज फ्रम द डेट अफ रिजाल्ट बेखौ बिसार खालामना होयो दा जों ओंखायनो जोङो रायजोनि खोन्थादों आगोलावनो जे जों बेखौ साजा होगोन बे बारग'आ बे दा गयबारियाव जानाखि बे देरहादों बे जों थांगोन बावैनो जों एसे रेस्ट लानोसै खयदिनसो जों एसे रेस्ट लानानै थांसै बिनि जानाखि डकुमेन्टस बेखौ जों गायजोबनोसै आरो लोगोसे बिनि जानाखि हानि डकुमेन्ट बिसिनि हाया फारुल भरालिनि नामाव हा जेराव दोनखोमादों बे हाखौ जों अलरेडि मोनखाजोब्बाय दा बे हाखौ जों दा सार्कोल अफिसनिफ्राय जोङो सार्टिफाइड कपि लाबोनानै बेखौ जेनुइन खालामनानै जों कर्टआव होगोन आरो अब्लानो बे कर्टआव खामानि हागोन दा ओंखायनो जोङो रायजो राजाफोरखौ जोङो एसे धैर्य लानानै था आरो जों सब बिसास खालाम आरो जों जेब्ला नाङो आथा खिथा नाङो आरो जों जाथिनि थाखाय नाङो आरो जों खुनु जों फांफुं जों नाङा आरो जाथिनि थाखाय जोङो नांगौ जिउ गारगोन जाथिनि थाखाय जों मावलांगोन बे जोंहा एखेबारे डिटारमाइन्डखा जों रावखौबो गिया आरो बड'फा जोंनि बे सक्तिखौ जों होलांखादों दा गियो रावखौ होनना बुंनो बड'फा मावलांबाय था जाथिनि थाखाय आरो बे बाथ्राखौ बेबायदि जेरावबो मिथिबोबाय थादों बेखौ बुङोब्ला बेखायनो बुङो जों मावगोन रायजोफोर आरो जों दोना आरो जाथियाव बेबायदि सुनि मानसिफ्रा थानो मोना थगायसुला एखेबारे एथ' थगायग्रा एथ' मिसा खोथा बुंग्रा बेबायदि मानसिया दिनै दैदेनगिरि जानो समायथारा हाया बे दा रायजोफोर आं बयखौबो जों दिनै ग्रुपनिफ्रायनो जों खुलुमबाय रायजोफोर बयखौबो धन्यबाद होबाय जोबनायावबो नोंथांमोना जे बयबो ज' जानानै गोरिब गुन्द्रा रायजो राजा खौसेयै अननायनि बेरेखा जुजिनानै दिनै जे मोनसे एखे सुनामि लाबोबाय आरो बे थगायसुला इउपिपिएलखौ फेजेननानै दिनै जे बिपिएफ हान्जाखौ देरहासार खालामबाय बेखायनो धन्यबाद रायजोफोर दा बिपिएफआ गासै 29 देरहाबाय ओमफ्राय इउपिपिएलआ 7टा
ओमफ्राय बिजेपिआ मोनब्रै देरहाबाय एकेबारे बिराद गिदिर देरहानाय बे रायजोआव